खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 12 जुन 2023 बाराय जाबाय समबार। दिनै बर'नि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि थैनाय सान। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बर' हारिनि गेजेराव गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जाखांनायनि उनाव दावराव सोलिबाय थानाय समावनो चिराङाव सासे बर' आइजोखौ सिलाइजों गुलि गावनानै जोखोम खालामना गालांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दै गुदुङाव सासे दुथां सुबुङा आसाथि बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव खर' बाहागोआव गुलि गावनानै खारलांदों। बे समाव आसाथि बसुमतारीखौ चिरां डिस्ट्रिक्टनि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। गुलि गावजानाय सुबुंनि मुंखौ अजय मुसाहारि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो अजय मुसाहारिखौ आसाम पुलिसा एरेस्टबो खालामनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला अजयआ आसाथि बसुमतारीनि गलायाव थांनानै सिगारेटखौ बाखि बिदोंमोन, नाथाय आसाथिया सिगारेटखौ बाखि हरनो हाया। सिगारेटआ एसेल'सै, गाबोन फुङाव फाननांगौ होननानै बुंनायनि उनाव बिसोर सानैनि गेजेराव बा आसाथिनि फिसाय आरो बे अजयनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव अजयआ न'आव थांनानै हाथियारखौ लाना फैनानै बे जाथायखौ खालामदों। बे समाव अजय मुसाहारिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। लोगोसे बे जाथायखौ लानानै बर' हारिया दुखु मोननाय फोरमायदों, मानोना बेबायदि जाथाया गावजों गावनि गेजेरावनो जादों। लोगोसे फारसेथिं गोदान आफाद दानायखौ गोबां सुबुङानो सोंखारिगासिनो दङ, फारसेथिं गावनि सुबुंफोरानो बा गामिजों गामिनि मानसिफोरानो गुलि गावलायगासिनो दङ। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि आरो गवालपारा पुलिसा गवालपारायाव गोख्रों सिग्रोमनानै 3 जिहादिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय जिहादिफोरनि मुङा जाबाय आब्दुल सुहाना, जालाल उद्दिन आरो आब्दुस सुहाना। 3खौबो गवालपारानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय एरेस्ट खालामनाय जादों। दिनै 12 जुन बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि थैनाय सान। दिनै बिटिसि खुंथाया बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै गंफ्रोमबो सोरखारि मावखुलिफोराव फालिनो थाखाय बिथोन होनाय बायदियै सोरखारि मावखुलिफोराव फालिनाय जादों। लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोराबो बिथांनि थैनाय सानखौ फालिनाय जादों। गोलाव समनिफ्रायनो मोसौ बेदरखौ मै बेदर होननानै जाहोबोनाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। मोसौ बेदरखौनो मै बेदर होननानै थगाय थसि खालामबोनानै गोबां सुबुंफोरनो फानबोगासिनो दंमोन। आसाम पुलिसा एरेस्ट खालामखांनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सलरपारायाव हाग्रायाव हगारनाय मोसौफोरखौ बुथारै बुथारै रायजोफोरनो मै बेदर होननानै मोसौ बेदरखौनो थगाय थगाय जाहोबोदोंमोन। उनाव रायजोफोरा गासैबो जाथायखौ मिथिनानै दायनिगिरिफोरखौ बुग्लिनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। हमजानाय दायनिगिरि दुथांफोरनि मुङा जाबाय कालुमान तामां, किमराज सेत्री आरो भीम तामां। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।